नर्थ करियाया गावसिनि गोहोखौ दिन्थिफुंब्ला आमेरिकानि एयारक्राफ्ट केरियारआ साउथ करियायाव सौहैदों। नर्थ करिया आरो साउथ करियानि गेजेराव दावराव-दावसि जानायखौ अरायसम नुनो मोनबाय थायो। बावैसो सान सिगां नर्थ करियाया मिसाइलफोरखौ आनजाद नायदोंमोन। बेनि उनाव आमेरिकानि गंसे एयारक्राफ्ट केरियारआ गोहोनि दिन्थिफुंनाय महरै साउथ करियायाव सौहैयो। आमेरिकानि एयारक्राफ्ट केरियारखौ साउथ करियानि दै सान्थ्रि हानजाया रिपर्ट खालामदों। USS कार्ल विन्सन आरो बेनि गाग्लोबग्रा हानजानि सौफैनायनि थांखिया सोलिबाय थानाय नर्थ करियानि सिगिनायफोरनि मोगा-मोगियाव मोनसे गोख्रों आमेरिका आरो साउथ करियानि रौनिया गोरोबथाखौ दिन्थिफुंनाय आरो लोगोआरि जथाय सम्पथिफोरनि इन्टारअपारेबिलिटि बांहोनो थांखि लानाय। बे एयारक्राफ्ट केरियारनि थिसननायाव नर्थ करियाया रागा जोंनो हागौ, मानोना गोहोगोरा आमेरिकानि रौनिया सम्पथिफोरनि बेबादि अरायथा नङै दैथायहरनायखौ गाहाय रैखाथि खैफोद महरै नोजोर होयो। नर्थ करियाया मिसाइल आनजादखौ आमेरिकानि एयारक्राफ्ट केरियार, गोलाव जानथाय गावहरनो हाग्रा बमफोर आरो परमाणु गोहो गोनां साबमेरिनफोरनि सिगांनि माखासे दैथायहरनायनि फिननाय होदोंमोन। 20 जानुवारियाव समायखिरा लानायनि उननिफ्राय हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुंदोंमोन दि बिथाङा सोलोआरि खान्थिखौ फोथांफिननो थाखाय नर्थ करियानि दैदेनगिरि किम जं उनजों फिन खेबसेबाव सोमोन्दो लागोन। नर्थ करियाया ट्राम्पनि थांखि लानायखौ थोंजोङै फिननाय होआखै, नाथाय ट्राम्पनि समायखिरा लानायनि उनाव नर्थ करियानि हेंथायै आमेरिकाजों दैदेनजानाय सुथुरनि बाथ्राया गोख्रोंसिन जादों। नर्थ करिया बुंदों दि गावसोरनि सुथुरखौ दबथायनो थाखाय गावसोरनि रौनियाफोरखौ सुथुरफोरखौ साजा होनो हानाय गोहो आरो परमाणु अपारेशननि थियारिनि बागै फोरमायनो थाखाय दावहायारि क्रुज मिसाइलफोरखौ आनजाद नायदोंमोन। बोसोरनि ब्रैथि मिसाइल आनजाद नायनाय जाथायखौ नायखांनायनि उनाव किम जं उनआ गावनि रौनियाफोरखौ परमाणु हाथियारफोरखौ बाहायनो थाखाय आबुङै थियारि जानो बिथोन होदोंमोन। रोंग'साफोरा बुङो दि किम जं उनआ ट्राम्पनि थांखिखौ गनायना लानायनि सम्भावना गैया, मानोना बिथाङा दायो हाथियार आरो रौनियाफोरनि राहाफोरजों इउक्रेननि हेंथायै रासियानि दावहाखौ मदद होनायाव गोसो होदों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।